जोङो गामार इउएल समबायाव एलायन्स हिसाबै जों 14 जन केन्डिडेट होदोंमोन दिनै नुनो थांबाय जों 14 जनबो बिराद डिफारेन्सआव बुरजा भटआव जों देरहाबाय आरो बे जाहैबाय दिनै भटारफ्रा जोंनि दोलोखौ माने बयबो गोसो गोरबोयै नाजावबाय ओंखायनो भट होनो फैदों बिथांमोना दाख्लि भटनि टाइमावबो जोंखौ बुंदोंमोन जे जों 17 बोसोराव खुनु दिन समबायनि इलेक्सन नुफेराखैमोन नोंथांमोना माने गिदिर परिबर्तन लाबोबाय जों भट होनो मोन्दों ओंखायनो बयबो जयै भट होफैदों आरो बेनिनो दिनैहाय जों नुनो थांबाय जे बे भटआ जोंनाव गोलैजोबदों आरो बे परिबर्तन जे जाफैदों जोंनि आफादगिरि प्रमद बर' सार बिथांनि दैदेननायाव जोंनि बे जायगायाव सान्थि फैनाय मोनसे परिबर्तन फैनाय जों बयबो रायजो बर' होन हारसा होन बिसोर गोसो गोरबोयै प्रकास खालामदों आरो बे जिनिसानो दिनै भटआव ट्रेन्सलेट जादों आरोखि जोङो दासिम 10टा समबाय गेलेबाय 10टावबो देरहाजोब्बाय आरो दंबावो मोननै बहायबो जों देरहागोन आरो बेनि खारना जाहैबाय जोङो दिनै 2.5 बोसोरल' जादों सरकार खालामनाया खिन्थु दिनै प्रमद बर' सारनि जे नेतृत्व माने जोंनि गाइडेन्स बेखौ रायजोआ नुनो मोन्दों रायजोआ बुजिबाय ओंखायनो 2.5 बोसोर सरकार जानायावनो जोंखौ नाजावबाय आरो बेनि रिफ्लेक्सनानो दिनै जे भट गोलैदों आरो बे जिनिसानो जोंनि एमपि इलेक्सनावबो जोंनि दोलोआ जे मा रिजाल्ट फैगोन बेखौ नोंथांमोना प्रेसनि मानसिया मोजाङै बुजिगौ बे नुनो थांगासिनो दं आरोखि जों एमपि इलेक्सनावबो अनेक गिदिर मार्जिनाव जों देरहानो थांगोन आरोखि बेनो